क्रिस क्रस गोनां बेजों लोगोसे आयौ नायलाय थागोन आरो नायलाय नायलाय क्रिस क्रस नायलाय आखाइ गोलाव आरो कुर्ति हेल' एभरिबाडि खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै दिनै आङो माखासे बिराद मोजां कालेक्शन लाबोदों जुदि नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेड बा नायनो मोजां मोनोब्ला बे आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय आरो नोंथांमोना माबा मोनसे मोजां मोनोब्ला आंनावहाय सोंहरनानै बिनि प्राइस बिनि साइज आरो बे शिटआ एभेलेबल दंना गैया बेखौ नोंथांमोना डिटेल्सफोरखौ इनफरमेशनफोरखौ मोनथिना लानो हागोन आरो ना आंनाव सोंहरबा ओमफ्राय दा आं बारा टाइम वेस्ट खालामालासिनो नोंथांमोन देखायलांनोसै आरो स' नोंथांमोना जुदि बिनिफ्राय माबा मोनसे फसायबायदोंब्ला कालार एबा डिजाइनफोरखौ फसायबायदोंब्ला नोंथांमोना आंनावहाय सोंहरना लानो हागोन आरो ना बिनि प्राइस आरो बे कालारा दंना गैला एभेलेबल दंना गैला बेखौ नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो ना नैबे कन्टेक्ट नाम्बार होखाबाय आङो गाहायावहाय बे कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना आंनोहाय आरामसे सोंहरनो हागोन आरो स' दा आं बारा गोबाव खालामला नैबे माखासे नोंथांमोननि अर्डार आं लाबोबाय दिनैहाय 10थासो लाबोबाय खोमा आङो ओमफ्राय नैबे जाहैबाय नोंथांमोननि अर्डार नङा बियो बेखौ नोंथांमोननो आङो फाननो लाबोखादों दा भिडिअखौ गोलाव खालामालासिनो आङो डिजाइनखौ देखायलांनोसै आरो ना आं मा कास्टम खालामहोदों दे स' थ'दे बिदिब्ला नैबे जाहैबाय बेबायदि जागोन आरो बेबायदि जागोन उनावहाय क्रिस क्रस गोनां एलाय आरो नैबे गोदोनायावहाय खाग्रा आरो नायलाय गोदोनायाव खाग्रा बेखौ उनावहाय बेकलेस जाबाय आरो बियो उनाव खाग्रा सरि सिगाङाव खाग्रा ओमफ्राय उनावहाय बिदि क्रिस क्रस गोनां ओमफ्राय नैबे ओरैबादि मोजां मोनबाय आङो बेखौ लानो लुगैबाय थेवब्लाबो साइजआ हामा आं गासिबो साइजखौ मिडियाम ओमफ्राय एस साइज एसे बिदिनो 36 34 38 37 बेबायदि खालामजोबदों दे आङो ओमफ्राय नै दा नैबे बे खाग्रा जागोन दे इदि खाग्रा जागोन दे बियो बेबायदि खाग्रा जागोन खाग्राजों लोगोसे नोंथांमोना मोनसे स्कार्फ मोनफागोन बेजों लोगोसे बे स्कार्फखौ मोनफागोन दे बिराद समायनाखाहाय आयौ नायलाय बे खाग्रा दे भाई बेजों लोगोसे नैबे स्कार्फखौ मोनफागोन ओमफ्राय नै दा नैबे नेक्स्ट दाबो स्कार्फ दङ एलाय गोलाव दे गोलाव होखादों आङो गोलाव होखादों दे आङो बेनाबो नैलाय बेबायदि थागोन आरो नायलाय बिदि जागोन आरो नैबे लेन्डआ बिदिसो दे गाहायावहाय सिदा नङा दे बिदिसो खहे एसे खहे ओमफ्राय नैबे जाहैबाय येल्ल' कालारावहाय बिराद मोजां सिम्पोल नायलाय बिराद मोजां सिम्पोल नायलाय बे येल्ल' कालारावहाय दे आरामनो किउट नुयो बे थांबाय मोनसे ओमफ्राय नैबे पिंक कालार बे सिम्पोलावहाय नायलाय बिदि ओमफ्राय आखाइया बिदि फिसा दे एसे ओमफ्राय उनावहाय बेगावहाय क्रिस क्रस दङ बिराद किउट ना नोंथांमोना लांनो हागोन दे आरो नांगौबा बेबायदि एखे डिजाइन अर्डार होनो हागोन आं भिडिअ देखायखाबाय नालाय एबा नोंथांमोना आरामसे सेम्पोलखौ स्क्रिनशट लायै नैबे कन्टेक्ट नाम्बारावहाय डाइरेक्ट मेसेज खालामबानो जाबाय आंनो बेखौ नांगौ होननानै एबा माबा मोनसे कालारखौ नांगौ होननानै आरो दा नै बे आखाइ गोलाव खालामदों आङो ना बांसिन आखाइ गोलावसो गानो नालाय ओंखायनो आखाइ गोलाव खालामदों दे आखाइ गोलावबो गानो आखाइ गुसुंबो गानो खिन्थु बिदिफोर कलेजफोर थांबा एसे स्टेन्डार्ड थाङोना बयबो ओंखायनो बेबो क्रिस क्रस गोनां आं स्पिड देखायलांबाय दे नोंथांमोना फसायदोंबा डाइरेक्ट स्क्रिनशट बायनानै हरदोल' आंनो ओमफ्राय बिदि मोजां दे नोंथांमोना नांगौब्ला आं फैदो बिराद थान्दा कालार फैनो हागोन दे बेथ' बिराद मोजांखा आयौ नै जा मोजां बियो नायनो हागोन आंनि ब्रेन्डनि नाम थाखाजोबगोन दे फ्रेश कालेक्शन आरो नोंथांमोना फेब्रिकखौ खेबसे गानहैबानो मोनथिगोन फेब्रिकआ माबायदि आरो गासिबो फेब्रिकआ पियर कटन दे प्रिमियाम क्वालिटिनिजों माने पियर कटनखौ आरोना जेबो माने डाउट गैया आरो बेहाय नोंथांमोना लांदो खेबसे गाननायदो अब्ला आङो रिभिउ खेबसे खिथाबानो जाबाय आरो ना गस्लाया माबायदि गाननो बेल' आरो बेखौ बुंनो हासिगोन आं फोथायहोनो हानाय नंला आरो खिन्थु नोंथांमोना खेबसे बायबानो मोनसिगोन आरो गस्लायाव गानबानो मोनसिगोन माबायदि क्वालिटिनि गस्लाया दे दा मोजां आखाइया नै बिराद मोजां नै बेबायदि आरो ना बेबायदि आरो दा नैबेथ' आयु बेबो दंबावो नै बेखौबो देखायलांनोसै दे आङो जेबो नंला नै नोंथांमोननि अर्डार दे गासिबो आखाइ गोलाव आखाइया बेबायदि आरो ना बिदि गोलावखा ओमफ्राय नैबेबो नै नोंथांमोननि अर्डार बेबो
आखाया नैलाय एसे खान्दा ओमफ्राय बेबायदि आरो गोलाव दे गोलाव जागोन आरो नैलाय लं कुर्ति जागोन नैबेबो लं कुर्ति नामा ओहो बे लं कुर्ति नङा नैबायदि बेबायदि बेयो हा ओमफ्राय बेबो सिम्पोलावनो लं कुर्ति दे बेबो लं कुर्ति बेबो बिराद मोजां नै लं कुर्ति नायखादो नै लं कुर्ति नायदो ओरैबायदि मोजां नायलाय आखाया नै डिजाइना लं कुर्ति मोजां ना कालारा नै एसेट मोजां नैबे मा जागोनथाय नैबे नै बेखौबो नै आखाइ गोलाव आरोना बेबो आयौ मेंजोबलायो माथो नैबेबो एसेल' नुयो बुस्थुआ ओमफ्राय जाब दंलाजोबो नैबेबो नै जागोन आरो क्रिस क्रस गोनां जा बुरजा माथोलाय नै अर्डार जोब दे बे गासिबो नोंथांमोननि अर्डार जोब बियो जायगा थांजोबगोन बियो गासिबो नैबेसो अर्डार नङा बेबो लं कुर्ति आयौ थैखागोन सयथिबो शर्ट कुर्ति लं कुर्ति थान्दाखा कालारा नालाय लं कुर्ति दे मोनसेल'सै थेंक गड बै माबानियानो दा नैबे बेथ' कालारा जोबखाबाय बेखौबो नोंथांमोना मोनखाला आं बुंना होबोगासिनोखा दाखालिनि अर्डार जोबसोमोन बियो ओंखायनो फारि अर्डारखौ आं एसे लाबोजोबो नालाय नोंथांमोनथ' देखायखायो आं शेयार खालामखायो सेम्बारफोरखौ माबायदि डिजाइन आरो मा कालारावहाय दा बेसेनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय जोबजासिम आरो माबा मोनसे मोजां मोनदोंब्ला कालार्सफोर एबा डिजाइनफोर नोंथांमोना आंनोहाय नैबे कन्टेक्ट नाम्बारावहाय डाइरेक्ट स्क्रिनशट खालामनानै हरबानो जाबाय नोंथांमोननो रिप्लाय मोनखागोन नोंथांमोना रिप्लाय मोनखायो आरो आं फनखौबो रिसिभ खालामखायो स' बेनोसै आरोना